गाज्रि दामोन आदैमोन दिनै गाबोनथ' इलेक्शना फैगासिनो दङ आङो मोनसे अफिस खुलिनायगासिनो दङ गामियाव BPF अफिस बेखेवनो जिसा समफ्रामारि फैदों बेनिफ्राय बेखेवगोन आंनि भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो आङो देखायगोन शेयार खालामगोन दा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गोसोआव साननो नाङा आंखौ BPF सापर्टार UPL सापर्टार साननो नाङा आंनि भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो शेयारसो खालामदों बेसेबांसिम मानसिया 14 चिराङाव बेसेबांसिम बबे पार्टी सापर्ट आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनो मोनगोन 14 समस्थियाव बबे पार्टीया जरदारसिन गोख्रोंसिन बेखौसो मिथिनो मोनगोन Ja, die wordt al like